तो नोंथांमोन GoPro Hero 7 जों टेस्ट नायनो नागिरदों आरोना नोंथांमोना नायलांबाय था दैयाव नायनो नागिरदों बोरै जायो नायनायनि लानानै खुनसे सिङाव बिहे हेलो नोंथांमोन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल गोदान मोनसे भिडिअ बयनिसिमबो फिन खनसे बरायहरनाय थालायबाय आरोना नोंथांमोना नायगासिनो दं मिस्टार मिर्चा ब्लग यूट्यूब चैनल तो नोंथांमोनजों दा मा जायगायाव दं नोंथांमोना नायनो हागोन नैबे जाबाय मानिपुर जों दा एसे बेहाय हांसो लादोंमोन आरोना नोंथांमोना नायनो हागोन जोंनि गाङा होननानै मिथिदोंआनो जानो हागौ जों दा बान्दोआव थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय था आरोना दिनैनि ब्लगखौ माय गड दासो जादों नोंथांमोन एकदम बारा रोङा ना मायावबा सेरगासिनो दंमोन आरोना GoPro नै जों दा थांगासिनो दं बान्दोआव आरोना बान्दोआव मानो थांगासिनो दं होनोब्ला एकदम मोनसे बुस्थु लाइन थांगासिनो दं नैबे जाबाय बाथौ मन्दिर सान्दुङाव बांसिन मोजां नुयो आरोना नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ जोबजासिम नायलांबाय दा जिखुनु जाया आं देखायलांनो नाजानोसै आरोना बेसां हायो नै जोबोर मोजां आरोना दिनैनि भिउआ नोंथांमोन आरो चेनेलाव गोदान बाथ्रा खालामनानै होलाबायबानो जाबाय आरोना बिजा ब्रह्म मन्दिर जों दा मानिपुर मोनबाय आरोना नैबे बे जाबाय मानिपुर बे प्रग्राम जायो बैसागुआव जोबोर गिदिर प्रग्राम जायो आरोना नै सालायग्राया जोंना बिथां सान्देतानि वाइड एंगलाव लादों भिडिअखौ दा नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना जोबजासिम बे जाबाय मानिपुर बाजार जाग्रा बे जाबाय मानिपुर स्कुल आरोना नायनो हागोन साउन्डआ बोरै फैदों बारा मिथिया आरोना माइक साइक जेबो गैया नोंथांमोन बिजा वाइड एंगलनि भिउफोरखौ नाय वाइड एंगलजों लानाय भिउफोरखौ गोरा हमना बिदानिसो बिजानो थाङो आरोना डेन्डाघाटखौ नोंथांमोन जों दा बान्दोआवसो थांगोन ओंखायनो जों बिजा हाबबोबाय नै सान्दुङाव हेभेसिन जायो सान्दुङाव साबसिन जायो दा GoProजों नै सान्दुङाव साबसिन जायो फैनायखाय लालायबाय बिजा बरियाखा जायगाया जों स्कुटियावसो दं आरोना दा नै साउन्डखौ बोरै फैदों बेखौ आं बारा मोजां मिथिया नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नोंथांमोन बिजा भिउखौ नायनो हागोन नै दुब्लिनि बरिया वाइड एंगलाव नोंथांमोना दिनखौ नायनो हागोन एकदम दिनैनि दिनाबो अखा हाहां आरोना नै खोमसि जालायबाय एकदमबारे जोबोर गोबावनि उनाव बिजा फैलायबाय आरोना नोंथांमोन दिनै जोबोर गोबावनि उनाव दा नायनो हागोन दिनखौ बे जाबाय लारुपारा
नोंथांमोना नायनो हागोन हाजोआ जोंनि खाथियावनो दं आरोना आं दा वाइड एंगेलाव होदों ओंखायनोथ' बारा खाथियाव नुवाखै आखाइखौ नै खाथियाव होनाय बिराद गोजान नुयो नै बिजा सब माइया सब जाजोब्बाय आरोना दा फुरा खालि आरोना न' मोनसेबो गैया नोंथांमोन बे जराव बै जराव दं एसे गोजानाव दा जोंहा बरिया नोंथांमोना फैनो हागोन आरोना जाय जाय गोजाननि गोसो दंबा खाथिनियाथ' बहुत मानसियानो फैखांबाय आरोना बेहाय जोंनि बे बान्दो थांग्रा लामा इयो बान्दो आरो गोलैबाय बियो दा नोंथांमोना ग'प्र'नि भिडिअ' जों बोरै नुदों नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरोना आरो चेनेलाव गोदानबा थाब साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय एकदम फुरा मजाखा भिउफोरा नायनो हागोन हाजोआ जोंनि दा खाथियावनो दं आरोना जों दा थांगोनाबो हाजोथिंसो ओरै बारलांनांगौ आरोना नोंथांमोना बे गामिनि नामखौथ' बारा मिथिया खिन्थु सामायलांस' गोलैयो आरोना बियो सामायलांस' बेलाय फुरा बरियाखा अखा हागोन दिनखौ नायनानैथ' अखा हागोन बादिसो नांगोन नोंथांमोना डाइरेक्ट नै गोसोम जानानै दंजोबो थ' नोंथांमोन फाइनालि बुंनाया जामारबायसो आरोना अखा लोगो मोनगोन होननाया मोनमारबायसो नै माबादि अखा हागासिनो दं दा जों ससेल'सो मोनफैदोंमोन बेहायनो गाज्रि अखा हाबाय आरोना केमेरायाव बारा मोजां नुनो नङा आरोना नै हादोंना मादों नाय दा केमेरायाव जेबो नुवा नै माबादि वाटारप्रुफ आरोना केमेराया जेबो नङा जों दा दैयावबो टेस्ट नायगोन आरोना जों दा नायलांबाय दा आरोना नोंथांमोना नायनो हागोन जोबोर जंगल आरोना नै जों मा लामाजों थांगासिनो दं जोबोद जंगल जों दा मोनथारसिगोन आरोना ससेल'सो अखाया गाज्रि हाबाय नै सब सिजोब्बाय मानसिफोरा दा खावसेयाथ' आगोलाव मोनहैगोरबाय आरोना मालाय नै जों अखा लोगो मोनबाय गाज्रिनो दा केमेरायाव बारा नुवाखै आरोना अखा हानायखौ नै खिन्थु जों सिजागासिनो दं आरोना नोंथांमोन सिजागासिनो दं बेलाय बेनो आरोना खाथियाव थांनानै देखायहैगोन नोंथांमोन गारिनि सायाव नायलांबाय दा जों दा बेलेग जायगाजों थांगोन बै जारि गिदिंनानैसो थांगोन आरोना फैलाव वाह नोंथांमोनजों दा मोनफैबाय आरोना नायनो हागोन नायलाय जों बारबोबाय अखा हानायखाय भिडिअ लास्लाबनो हायासै फुरा लामानि अबस्थाखौ नायनो हागोन बे जाबाय बान्दो आरोना जों दा बिजासो थांगोन आगोलथिं लबार बागानथिं बिथां आइ नोंथांमोननिसो देखायलांबाय थानोसै केमेरायाबो सिजोब्बाय आरोना खिन्थु दिनै फार्स्ट टाइम ट्राइ नायदों आरोना दैयाव बान्दो नायनानै बिनि मालिकआथ' होनदों वाटारप्रुफ होननानै नै सिजाजोब्बाय मानसिफोरा अबस्थायानो गैला दा खावसेया मोनहैजोब्बाय एकदम नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो हाजोआव जोबोद थाब हायो होननानै अखाखौ दा नै गाज्रि हाबाय आरोना जों मा लामाजों थाङो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय था नै हाबजेनबाय आरोना ओरैबादि ख्रि ख्रि लबार बागान नुबाय नोंथांमोन दा केमेरा क्वालिटिया बारा मोजां फैनो नंला फुरा दै नांजोब्बाय नै साउन्डखौथ' खोनादोंआनो जानो हागौ नोंथांमोना एकदम सोरगिदिं लबार बागान आरोना बेनि जाय मालिक फुरा मालामाल थायो नै बे न'बो दं आरोना नोंथांमोन जों दा मोनहां जागासिनो दं केमेराया आगोलना बारा मोजां नुनो नागिरला फुरा दै हाबजोब्बाय गाइस बे जायगायाव बारा मानसिफोर फैया आरोना जों दा बारा मानसिफोर फैया ओंखायनोथ' नोंथांमोननि गेजेराव देखायनो होननानै फैदों आं नै लामाखौ नायनो हागोन बादे ओरैबादि फिला आरोना नै जोंना गारिया थांबाय दा
जों दा मोनफैबाय आरोना नोंथांमोन एसे ससे थांबावगोन मोनबाय होननानै लाखादो आरोना दा नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै बोरै नाङो कमेन्ट मोनसे खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आरोना नै बिजानो लामाया बेनो आरोना नोंथांमोन देलाय ओइ मोनहैबाय सासेया जोबोर हाब्रु जानानै दं बिजादाय जों एसे माबानानै दुगैनोबो हागोन दा फाइनालि नोंथांमोन मोनफैबाय आरोना हनै थाबथाखाबाय गारिया बिद गैया आरोना बारा साखिया नै हाब्रुआबो जोबोद मेरला ओंखायनोथ' नोंथांमोन दिनै वाटारनो इंलिसनिसो थांदों आरोना मोनसेया बे दैयावबो टेस्ट खालामगोन आरोना ग'प्र'खौ बोरै जायो नोंथांमोना जोबजासिम नायबाय था नै थाबथाबाय गारिया गाज्रि थाबथायो फुरा नोंथांमोन बे पार्टि जाफैनोसो मोजां आरोना बे जायगाया नैबे सिं दा बैजा पार्टि जाखांनानै डाइरेक्ट दुगैनोबो हागोन नोंथांमोना बेनो आरोना नोंथांमोन जायगाया बैजा जोबोर गिदिर जायगा नै मोनफैबाय नोंथांमोनजों दा फाइनालि एकदम बरिया का टिप टप भिउ बन्द' खालामदो केस ओरैनो थांग्रोनाय जायो बाबु बावदोंलै जों दा बेहायनो फैदोंमोन आरोना नायनो हागोन दिनैनि भिडिअ'आ बांसिन ग'प्र'आवनो जादों नोंथांमोन नायनो हागोन नैलाय बिराद बरिया आरोना भिउफोरा नोंथांमोना फैनो हागोन नै 2 hours later लानानै फैनोसैलाय बेहाय थ' नोंथांमोन ग'प्र' हिर' 7 जों टेस्ट नायनो नागिरदों आरोना नोंथांमोना नायलांबाय था दैयाव नायनो नागिरदों बोरै जायो बे दैयावनो र' थांगासिनो दं भिडिअ ग'प्र'खौ लानानै बोरै जायो नायनायनि आरोना माथो दैयाव ओंखारबाय आरोना आं गाइस दा भिडिअ'आथ' जाबाय थादों बरियानो ग'प्र' वाटार टेस्ट बोरै जादों नै नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाबानो जाबाय नै बरिया थ' नोंथांमोन बे भिडिअ'खौ बे खन्द'आव फोजोबनो सानबाय आरोना भिडिअ'खौ नायनानैबो नांगौ लाइक शेयार खालामनानै साबस्क्राइब खालामनानै जाबाय नै बरियानो भिडिअ जाबाय थायो सानाव बांसिन साबसिन नुबावगोन दा दैयाव सानाव No.